Nói hôm nay y thằng Văn này là cứ bye bye. School thằng Văn này kìa hôm nay. Evi thằng đó. Bye bye. Thằng đó Gigi mình Hi logoफोर welcome back to my YouTube channel नै दा आङो सफैनानैथ' अबस्था गैखाला लोगोफोर दा आङो बेनि उनावहाय माने सफैखांनायनि उनावहाय दिनैहाय vlog लाबोनो होननानैहाय सानबाय आरो ना ओंखायनो आङो सिगांनिफ्रायनो दहाय गाखोबोनायनिफ्रायनो माने vlogखौ लाबोनो सानदोंमोन खिन्थु ओरैबायदि पिकनिक जानाय बायदिसोमोन आरो ना जोंनि आं गारि गाखोबोनायाहाय ओरैबायदि गान दामै दामै मालाय ड्राइभाराहाय सालायबोयो ओंखायनो आङो सिगांनिफ्रायनो माबाखौ लानो मोनासै आरो ना आङो क'क्राझारनिफ्राय कारिगावसिम बास गाखोबोदोंमोन ओमफ्राय बेनिफ्राय कारिगावनिफ्राय आरोबाव सोलायनानैहाय गसाइगावनि बास गाखोनानै फैबाय आरो ना ओमफ्राय दा होमबा नै दा सफैबाय आङो अबस्था गैला मानसिया नुखाबाय जानांगौ लोगोफोर दा बेनि उनावहाय आङो दिनै सफैखांनायनि उनावहाय मा दिन्थिनो हायो नोंथांमोनजोंहाय मा दिनै आङो शेयार खालामलांनो सानदों होमबा जायफोर चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांग्रोदो बेनिफ्राय भिडिअखौबो नायलांदो आरो मोजां मोनोबा लाइक शेयारबो खालामबानो जाबाय कमेन्टबो होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय दा नै आङो मोखाङाव बेसेबां हाद्रि नांबोखो बेसेबां मा नांबोखो बेखौ नोंथांमोनजों दिन्थिनोसै आरो ना थारमाने मोखां सुनायनि सिगां आङो नैबे रस वाटारा बेखौ इउज खालामो माने मोखांखौ डाइरेक्ट फेस वाश सुवाबालानो बेखौ इउज खालामग्रोयो आरो ना बेखौ स्प्रे खालामनानै लानोसै ओमफ्रायहाय नैबे कटन पेड्स दङ बे कटन पेड्सजोंहाय आङो माबानोसै आरो ना गोलोमफ्रुजोब्बाय आं गोलोमजोब्बाय अबस्था गैला ओमफ्राय दा फिसालायाहाय बेयावबो एसे होनानै लानोसै हाद्रिथ' नांबोजोबखाबाय हाद्रिया नुखाबाय नै मोजाङैनो दा फिसालाया माबागासिनो उन्दुगासिनो दा बे टाइमावहाय आं सफैनाय टाइमावहाय बिराद मोजां उन्दुनाय जागासिनो आरोना बेहा ओंखायनो माने थाब खालामनांगौ खालामनायाथ' थाब खालामखानांगौ दा आरामसे उन्दुनानै दङ बियो दा आङो दुगैस्रां लोबस्रां ओंखाम जागाखांबा बे सिरि मोनसिगोनलै आरोना ओमफ्राय आंथ' रेस्ट मोनखाया जाहैबाय दा आङो जेला जाखाङो होमबानो सिरि मोनसिगोन बे थादोलाय आरोना गावहाथ' उन्दुनाय नंला बिनि उनावहाय गावजों गेलेफानांसिगौलाय दा मोनायावसो आंना डाइरेक्ट रेस्टआहाय फुंनिफ्राय नै होमबा नै मैलाया एसेल' बांद्रायबो नङा जेबो आङो मोखाङावहाय इउज खालामखायाखैमोन सानस्क्रिनल' फुननानै थांखादोंमोन नालाय ओमफ्राय नै बेनो मैला होमबा दासो आङो फेस वाश खालामनानै दुगैनोसै लोबसै ओमफ्राय जानोसै दा नोंथांमोनजों आङो मा शेयार खालामलांनो हायो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै नोंथांमोनाबो जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय अननानै होमबा थौदो आं दुगैनानै लाग्रोसै दे लोगोफोर आरो नै दिनैहाय माबाबो सफैनानै दङ नायकानि पार्सेल दंमोन नालाय आङो माखासे जिनिस माने बिहरदोंमोन नांगौ जानानै दंखायोमोन नालाय आंनो ओमफ्राय बेखौ बिहरदोंमोन ओमफ्राय दहाय सफैनानै दङ ओमफ्राय नै बेखौ खेवाखै आरोना दा नोंथांमोनजों बेखौबो आङो आनबक्सिं खालामगोन मा दं बेयावहाय आङो मा इउज खालामो नोंथांमोनाबो बेखौ मिन्थिनो हागोन आरोना मा दं बेयावहाय आङो दुगैनानै लाग्रोसै हाखु दाखु जाबाय ओंखामबो उखैबाय बिरादनो फुरा गोलोमफ्रुजोबखाबाय नुखाबाय जानांगौ नोंथांमोना अबस्था गैखाला आङो माबायदि जानानै दङ दाहाय बेखौहाय जाखां लोंखांहाय दा टाइम मोनोबासो आनबक्सिं खालामगोन आरोना ओमफ्राय थोगोरदो होमबा फिसालाया नै सेस एख'नानै दोनजोब्बाय आंनि लिपस्टिकखौहाय माला गेलेयो माला एख'नानै दोनजोबो नै आं गैयियावहाय मा जादों मुरि होनदो होनानो मुरि जादों दे होना हाय होनहरदो दे मामे बाय होनहरलाय आखाया खिथालाय अफाय मोनलाय नोंना आखाया नै नोंनालाय गोलैनायखौसो जाखायो आबौ माना खुसुसै नोङो जि गोथाव नै मैथाजों नाथुरजों जि गोथाव जागोथारसै आङो जानो लुबैथारबाय खदै गगलायबाय मैथाखौ नुफैनानैनो बानलुबो लाखाबाय, मैथा बाथोन बाथाय बानलु अरस'नो लुगैखायो। जाथारसै।
नुबाय आयै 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 आयौ बे चेयाराथ' गोदो बिमादै जिरायनायसोमोन बिमादै उन्दैयाव मा होनो बिमादै उन्दैनिसोमोन ओमफ्रायहाय नै दासिमबो जोरनानै दङ बे गेजेरनिखौबो दाख्लि बेसो गाहोबावदों नङाबा बेयो मोजांसोबावमोन नायगोन बुस्थुआ उन्दैनि जिनिसफ्रा बेना दंलाजोबबावोसो जि मोजां दलद दलद थायोमोन नालाय मानसिया ओमफ्राय गासिबो मोजाङैनो थाजोबोमोन आरोना जिनिसफ्रा गासिबो ओमफ्राय नैबे बियानैजों ओमफ्राय नैबे बेजोंनो बियादैजोंनो बे बिमादैनि जिनिसफोरखौहाय सेस गाज्रि खालामजोब्बाय बिसोरो सानैजों बै बिदा गेदेराबो जा जिनिसफोरखौ मेरला गाज्रि खालामखादों आरोना उन्दैयावहाय लाङै लाङैनो ओमफ्राय नै बेहाबोथ' जाजेनखाबाय दानिफ्रायनो गारैसै आयै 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 बेयावसो हाग्रा बारियावसो नोंना जिरायफैनाया आयौ हारसिङै जिरायथारबावबाय ओइ ओरैनालाय दुगा दुगा दुगाया इस आयौ आयौ साइसआथ' दुगानि सिखा बिदिनो जिरायनोसै बिदिनो जिरायबाय थानोसै सान्दुं गोसायाव आंनो थाखाला सान्दुं गोसायाव एफाराब हारसिं जिरायनानै थाबाय था नोङो नायबाय था नाय आबौ खामानि मावनायखौ नायबाय था नै नाय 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 गोलैयो सिखारदो दे आरोबावसो था नोङो आं थांसै न'नि खांख्रिखला जि बुरजा हाननानै दोनखाबाय नै गाबोन जागोन बेखौनो रुनानै जालाय एवनानै जालाय नै फिथा जानो माइब्रा औ माबा फिथा जानो माइरं सोमनानै दोनखालायबाय नै सुजिया बेखौनो जाहैयो गुफुरखौ लाबोदोंमोन ओमफ्राय मोजां नङा मोनथारैखायसो लाबोदोंमोन खिन्थु बेखौ खेबसेल' जाहोनाय जाबाय जाहोला बेखौहाय मोजां नङा बियो बोरैबानो उसा मोनामलायो गाइखेर रेडि खालामखाबाय ओमफ्राय नैबे थाल मिस्रि बेखौ देनानै लाखाबाय थाल मिस्रिया नै बेनो साराय गुदुं खालामखाबाय नै सारायाबो ओमफ्राय नैबे घि पियर घि बोरैहाय नुगोरला दे पियर घि बियो बे घिखौहाय जोंहा पियर घि मोनखायो नालाय ओंखायनो बेखौ बायो ओमफ्राय मा होनो जुदि नोंथांमोनाहाय गैयाबा पियर घि मोनाबा माबायावहाय किचेन कुइनाव मोनोमोनहाय मोजांनो मोनसे घि दङ मा नाम मोनथाय आंहा बावलायलांबायसो बेखौ दसे एवनानै लाग्रोसै ओमफ्राय थाल मिस्रिखौ हरसै औ थाल मिस्रिखौ होखाबाय नै बेयावनो देनानै लाखानायखौ दाना गाइखेर नै बेखौ एसे रानहोनोसै बांद्राय गोरानबो खालामजोबथाया बांद्राय गोरान खालामबाबो जानो सुखुवा एसेबो दोनजाखाया सेकेन्डबो नायाल'ना दोनजाखाया मानसिखौ आयै खोलैजोब्बाय दाना नायदो जोंहा गाबदों फिथा जानो सोमलायनाया सोर जाबावबाय आयै जाबावबाय आयै गार फुहान माइरं जाबावबाय बेखौहाय बांद्राय आमथा जायैयावनो बेखौहाय माबानानै बन्द' खालामखानोसै नै बिदियावनो नङाबा दा गुसु जाबाथाय आमथा जागोन नालाय बेखौ बन्द' खालामनानै दोनसै दा गुसु खालामनानै जाहोनोसै एसे दुंब्रुदावहाय जाबाय बेबायदि जाबाय नै गुसु जानानैहाय एसे दुंब्रुद जानानै आयौ नै आयौ जाबाय नै जाबाय नै जाबायना बे जाबाय जानायाव ओरैबायदि दिगदार बेना दे गुलुखौ नायदो गुलुखौ गुलु ना बियो नै जाबाव बैयो जिजिया नै जिजिया बे गुलु जानोसै
Fisajlani Mwkhangao deh खुगाया दे हा होनदो दे हा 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 होनदो आरो हा होनबाव दे गुलुखौ नायनोसै हनै हा होनदो नायदो नै जाखांबाय लाथिमनो नै दा बेलासि जाबाय ओमफ्राय फिसालानोबो सुजि संनानै बानायनानै जाहोखांबाय दा साहा लोंनो नागिरबाय आरो ओमफ्राय बे साहा लोंनायनि सिगांनो आङो माने गोसा माबा माबि जानो लुगैलायबाय बेखायनो आङो माबा माबि पेकेटनि बुस्थुफोर जानो लुगैनानै माने गोसा सा बिदि जानो लुगैनानै माने लगायनो नागिरदों आरो दा बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामलांसै आङो नै नायलांदो भिडिअ बानायदों सानानै जि रायलायगासिनोमोन आङो जों भिडिअखौनो बानायाखै नै पियास हाखांगुलायबाय पियासजों बानलुजों नै एसे थाव होनानै लाबाय आरोना ओमफ्राय जि माबा माबि रायलायगासिनो दंमोन आङो गैला आं दा रायलायफिननो रोंनाय नंला माने बेबायदि बेलासियावहाय आङो बिदिनो एखमबा एखमबा बिदि जानो लुगैयो होननानै बुंलायदोंमोन आरो नै दा रामपाम ना मा होनो बावलायदों रामपामखा मिमिसो होनो बिदिखौबाथाय बिराद गोथाव मोनो आं बे सानाखौहाय तेरे मेरे होनसै नै जाग्राया आंना बेलासियाव जानो लुगैनाया गोसा जानो लुगैनाया जानोसैबो आङो जाग्रोनानै लानोसै लोगोफोर दा लोगोफोरनो आङो बेखौ साहाखौ लोंबाय थानायावनो माने आनबक्सिं खालामखासै होननानै सानबाय माने फोजोबथारसै आरोना बेखौ खालामनानै माने दा फिसालायाहाय खाथियावनो दाउ लायनो थांलायबाय माने गाबोन जानो थाखाय ओंखायनो बे समावनो बानायनानै लाखानोसै आङो थाब थाबनो खुलिनानै लाखानोसै मा मा दङ मा मा गैया आंबो बावफिनलाय लांबायसो बेफोरखौ खुलिनांगौआबो दा फैबाथाय मानसिखौ एसे उन्दुनो ओंखारनाय स्टाइलसो नुखाबाय आङो दा फैबाथाय हाखु दाखु जाफैखासिगोन बियो ओंखायनो बानायनानै लाखाथारसै नै बेखौ खुलिनानै लाखाथारसै नै बिसोरो मा बियो नै माबायदि माबायो थननानै हरो जाहाथे जेबो जायैनि आरोना नै बियो जाहैबाय एक्वालजिकानि D10 स्मुदि फेस वास बायरानिफ्राय फैयोना ओमफ्राय एसे सान्दुं नांनाय मानायफोरनि थाखाय बेखौहाय फुनगोन आरोना बेखौ बायरानिफ्राय फैखांनायनि उनाव बे फेस वासखौ बेजोंहाय फेस वास खालामगोन आङो ए नै बियो पारफिउमसो आं बेखौ मोनामसुखौ नायखानोसै मोजां मार हनै मा जालांखो लंडन दावलायनो थांग्राफ्रा सेकेन्डनि मस्टा बियो नेक्स्ट ओमफ्राय नै बे बडि वाश बियो बेबो 10नि थाखाय माने साननिफ्राय फैबा बायरानिफ्राय फैबा बे बडि वाशखौ फुनगोन आरो आङो साफेनि नै इन्स्टेन्ट 10 डेड स्किन रिमुभेल बडि वाश बे फेस वाशखौ आं फुनबाय थाखायो बे जाहैबाय सिम्पोल फेस वाश बेखौ आं फुनबाय थाखायो बेखौ आं ओरैनो फुङाव ओमफ्राय बिदिनो मोनायावहाय उन्दुनायनि सिगां बेखौ फुनगोन आरो बेखौहाय बियो बे जाहैबाय सानस्क्रिन बडि लसननि बडि लसन सानस्क्रिन बडि लसन BLCCनि बियो नै ओमफ्राय गैला बेखिनियानोसै बेखिनियानोसै बेनोसै नै आंहा दाबो साहाखौ लोंखांबावाखैसो बेखिनियानोसै आंनि नैबे नायकानिफ्राय अर्डार खालामनाया आनबक्सिंआ बेखिनियावनो जोब्बाय होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं